गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर सायखंब्लो इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय रायजोफोर नै बिथिंजाय गिसि गब्लं बायला जिला अख्रां नुहुरलायनाय अखा हाब्लाथाय थाजायै बिराद लेथ्रा माने गिसि गब्लं बायला जिला गंसे न' दंमोन आंना नै बिथिंजाय दा बे न'खौ सिफायनानै रायजोफोर दा रुम मोननै न' बानायगासिनो दं आरोना नै थिं दोनायाथ' कमप्लिट जाजोब्बाय गासिबो कमप्लिट जाजोब्बाय बेनिफ्राय दा माने फाउन्डेसन होनांगौ बेनिफ्राय नैबे इथाखौ दालायनांगौ आरोना रायजोफोर दा एसे मोजां जासिगोन आरोना रायजोफोर थानो थाखाय ओमफ्राय दिनै मिस्ट्रिफोर फैदोंमोन खामानि मावनो ओमफ्राय अखानि थाखायनो खामानिखौ दिनै मावनो हादिया नै दाबो अखा थाइफ्रिगासिनो दं अखायावनो बानायदों आं नैबे भिडिअखौ रायजोफोर सलिं ना मा होनो रायजोफोर सलिं ना मा होनो बेखौ होखांजोबखाबायमोन बेनिफ्राय फाउन्डेसन होनांगौमोन आरोना रायजोफोर ओमफ्राय दा अखानि थाखायनो होनो हादिया दिनै सप्तासेसो लाबावगोन होनदों आरोना मिस्ट्रिफ्रा बे न'खौ ओंखारनो थाखाय ओमफ्राय रायजोफोर खान्थाल फिथाइयाबो बिराद गिदिर गिदिर जाबाय नै मोनसिगोन मोनबाथाय मोनजागोन र' लेंहरगोन आं सोरखौबा जानो बेनिफ्राय रायजोफोर नै बिथिंजायबो गंसे न' दंमोन दा नैबे न'आ नैबिसिम गोलावमोन आरोना बे न'आ ससे सिफायबाय आरोना बे न'आ फुख्रियाव गोलैहांहां जाना दंमोन माने गोलैसिगौमोनानो देग्लाय दैया एसे गिदिर देरबानो गोलैगौमोन बे फुख्रिया जेने थेने सिफायबाय थुख्रासे सिफायनानै थुख्रासे दंबावो आरोना रायजोफोर बे खामसालिनि थाखाय सिफायनांगौ जाबाय आरोना बिराद लेथ्रा बे न'आ दा हाबजाया बे न'आव माने नैबे न'खौ सिफायबाय नालाय बे न'नि माल बुस्थुखौ नैबे न'आव सोनानै दोनजोबदों आरोना रायजोफोर बेनिफ्राय रायजोफोर आङो दिनैनिफ्राय सानफ्रामबो ब्लग भिडिअ बानायनो सानदों आरोना नोंथांमोननि सिगाङाव सानफ्रामबो ब्लग भिडिअ लाबोनोसै अखा एसे हाब्लाथाय एकदम दैया नैयाव लोमजोबो रायजोफोर बेनिफ्राय दाबो नै इथिंजाय नायनो हागोन नै रायजोफोर बिराद लेथ्रा नैबे थिंखल गायनायथिं नै दैया माबायदि उसिजोबखो माबायदि लोमजोबखो नै दा एसे रानलांबाय आरोना दैया बेनिफ्राय नै बिथिंजाय लेट्रिनाव थांग्रा लामायाथ' बिराद लेथ्रा उफाय गैया बिराद लेथ्रा जायगायाव दङ आङो रायजोफोर बे न'आव देखायथ'ला बे न'खौ बिराद लेथ्रा लेथेर फेथेर जाजोबना दं माल बुस्थुफ्राबो रायजोफोर आंना न'आ बे न'आ कमप्लिट जाबासो हाबासो मोजां जासिगोन रायजोफोर